Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय थाम्बनेल बा टाइटल नायनानै भिडिअब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लानो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला जोंना दहायसो नैबे भिडिअखौ आं दहायसो मोन्दों ओमफ्राय दहायसो जानो हागौ जाथायाबो ओमफ्राय मा बाक्सायाव सासे उन्दै गथ'खौ जिनाहारि खालामनो नाजानायाव सासे सेंग्रा मानसिखौ हमनो मोनदों आरो ना सेंग्राना बोरै मोनथिला खिन्थु हौवा मानसिखौ हमनो मोनदों सासे कलेजनि सासे उन्दै गथ'खौ जिनाहारि खालामनो नाजानायाव बिथांखौ हमनो मोननाय जादों आरो ना नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन ओमफ्राय आं बाक्सा डिस्ट्रिक्टखौ डाइरेक्ट बुंना होबाय ओमफ्राय गामिखौ आङो बावबाय गामिखौ गोसोआव गैला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो बेनि उनाव माने नैबे भिडिअखौ नायना लादो बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लादो लोगोफोर আৰু কোনবা আছিল নেকি লগত দুজনে তোমাৰ গাঁৱটো কি কুমাৰপাৰা लामायाव लाइमोन सिख्ला रेप खालामनो नागिरनाय सासे सुबुं नुयो सासे जोलैनि हांगारियो नै नायना लामाफोरखौ कलेजत बरबा हेयि ছোৱালী जगाबा हेयि হঠাৎ কুমাৰপাৰা ঘৰত গুৰি গুৰি আছে মাটিটো আছিলে নাই তোমাৰ ভণ্টি আছে নাই তোমাৰ ভণ্টি আছে নাই তোমাৰ ভণ্টি যদি আমি এনেকুৱা কৰোঁ পইচা লাগে লাগৰি